बे समाव आं दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे दैफां नोलोबारियाव थांनाय शुक्रबारखालि जि सानै सुबुंखौ डिम्बेश्वर मुसाहारि आरो किनाराम बर'खौहायो दाखायथि होननानै जि फोरमायदोंमोन जों बै जाथाय जानाय नैबे गामियाव जों दंफायो नैबे दैफां नोलोबारियाव दा जों मिथिनो मोनबाय न'खरनिफ्राय बै जाय सुबुङा एनकाउन्टार जादोंमोन बै बिथाङा डिम्बेश्वर मुसाहारि होननानै आरो जाय खारना दङ दायो बे बिथांखौ किनाराम बर' होननानै बै गामिनि ओनसोलफ्रा फोरमायदों आरो बेजों लोगोसे दा गोबां हालाय हाफाय जाना दङ दा जाय डिम्बेश्वर मुसाहारिनि बिहि बियो दिनै थारैनो बे न'आव फैनानै नुफैबाय गावनि फिसाया माबायदि एनकाउन्टार खालामजादोंमोन आं बे समाव खावलायो केमेरा पार्सनखौ बबे जायगायावहाय एनकाउन्टार खालामदोंमोन आरो बेजों लोगोसे जों मिथिना लागोन बे न'नि सुबुंफोरनिफ्राय आरो गामिनिफ्राय माबायदि बे घटना जानो मोननाय आरो सोर नुनाय सोर नुयै बे बिथांमोना जोंनो फोरमायगोन आरो बेजों लोगोसे गामिनि खाथि खाला मानसिफ्रा फोरमायदों बिदिनो थानो हायै अबस्था खालामबाय होननानै मानोना सासे हान्थि थानाय न'खरावहाय अहान्थि सोना होफैदों होननानै दा जों मिथिना दिनै बे समाव आं खावलायो केमेरा पार्सन देखायनो थाखाय गिबि गिबियावनो आं मिडियानि बिदा फंबाय साफ्रोमखौबो आरो निउस नायनो मोजां मोनग्रा साफ्रोमखौबो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरग्रोनाय थाबाय बेनो जिहेतु दाख्लै शुक्रबार खालि नैबे जाहा माथि दैमारिनि न'खराव जि घटनाया जानाङामोन बे घटनाया जानानै थांबाय बियो निन्दनीय आरो मुगैजाथावना अगेन आखुनि होननानै जों बे ओनसोलनिफ्राय जों बुंनो नागिरो दिनै बे इनकाउन्टारखौ खालामनो थाखाय माथि दैमारिनि न'सो पुलिस प्रहना जायगा मोनबाय नामा बे जोंनि कुइसन एसेबां जायगा दङ बे जायगाफोरखौ बिथांमोना मानो सेलेक्ट खालामाखिसै बिदिब्लाथ' दिनै बर'खौ जोंखौ माने खौसेथिनिफ्राय गावस्रा होनाय नांलाय होनाय बुलायलाय होनाय गावथारलायथों होननानैसो बे मोनसे बुद्धि हरजन्त्र होननानै जों सानदों नंगौना नङा रायजोफोर दा आं सानदों बे जिथु समस्या जाबाय बे जानाङामोन आरो बेखौ जोङो गरिहना होदों निन्दनीय होदों दा फैबाय थानाय समाव जि न'खरा दिनै गिनानै बे न'खरखौ गारनानै बबाव थांनो बेल' बेहा गथ' साब्रै दोङो फरायबाय थानाय हिनजावसा सानै हौवासा सानै आरो नेहात गलाम होननानै बुंबाबो जेबो बांद्रायनाय बुंनाय जानाय नङा दिनै बे हाखौ गारना थाङोब्ला बिथांमोना बबेयाव रायजो जाहैगोन बेखौसो बुंनो गोनाङा बेथ' जाबायानो थादों थांनाय बोसोरावबो धरिलक जा नैबे सानै इनकाउन्टार जाबाय बर' गथ' आरो गाबोन जे मिया जे दाख्लै जे जादों आरो बिनि उनाव जे जाबावा बेखौनो माने गैया जाबायानो थागोन दिनै आरो बेखौनो बुंनो नागिरबावदों आङो सरजाबनानै जे थांनाय जिथु डाबल मार्डारखौ हानहरनानै बुंनांगोन बे बिसाराव मा जादों मा जायाखै जों मिथिया खिन्थु दिनै सिखाव एसे खावनायावनो दिनै किनाराम हक डिम्बे हक दिनै मानो गावथार जानो गोनां जाखो बेहाथ' न्याय दङमोन बेहाथ' आयेनाव आदालतआव बिसार सायजागौमोन पुलिसाथ' बिदि गावथारनाङामोन बेबायदि होननानै आं बुंनो इच्ছা खालामो आरो बेथ' आं बुंबायानो एसे आगोलाव बुंखाबाय आङो मथ'ब्रत कर्ट दङ जुडिसियेल कर्ट दङ सुप्रिम कर्ट दङ हाइ कर्ट दङ बहुद कर्ट दङ लवार कर्ट दङ दिनै बिथांमोना ओरैनो दङ नामा बिथांमोना बिसार सायगोन बिथांमोना जा आयेन होनांगौ जा न्याय खालामनांगौ धारा होनांगौ बिथांमोना दोङो दा बेयाव पुलिसाथ' इच्ছা मथे बिदिब्ला बे कर्टखौ सिफायथों बिथांमोना बे कर्टखौ नांलायलाया बिदिबा बिथांमोनानो हाजोबो अलिनल हरबे हरबा बेखौसो जों बुजिना लानो बाध्य जादों आरो दायो बेयाव जोंनि बर' जाथिया खौसे जानांगौ आरो बयजोंबो हेफाजाब होलायनांगौ आरो सांग्रां जानांगौ आरो बेबायदिया जाहाथे जोंनि बर'नि गेजेराव मालाबाबो जानो मोना सांग्रां थानांगौ होननानै आं सानो आं बे बेलायाव आं बेखौनो बुंनो इच्ছা खालामदों आं डिसिनिसिमबो एसपिनिसिमबो पुलिस प्रहन सिभिल प्रहन बिथांमोननिसिम आं खावलायो जाहाथे भबिष्यत नैबे दैफां ओनसोलाव बेबायदि जाथायखौ जाहाथे मालाबाबो गुलिक्रमे दाखामथों बिदि होननानै आं बुंनो इच्ছা खालामो जोङो फैनानै नुफैबाय गुलि गावलायलायनाय जादों जाथाय जालायलायदों होनदों दा गामिनि मानसिफ्रा होनदों गुलिखौथ' एसे माबानाय जोंखौथ' एरायहोखादो होनखादों दा थांना नायहैबाय जोङो जिथु जायगायाव जुदि बेखौ गुलि गावनानै माबादो जि जायगायावथ' दा थै थानांगौमोन थैयाबो थबसेबो गैया बेखौथ' माने माबाखाना लाबोखानायखा बुथारखाना लाबोनानै मानसिखौ गावथारफैदोसो बिसोर माने पलिसि बानायदों
थैयानो गैया आरो इसोर होनदों गावलायलायदोंबाथ' एसेबाबोथ' गावलायलायनायनि माबाया थानांगौमोन ना माथो एख' सिनानो गैया बेयावलाय दा बिनि थाखायनो आङो बुङो दा एख' सिनबो मोनासै जोङो जिथु न'खराव दा जाथाय जालांदों बे न'खराव एख' माबायानो गैया बिसा न'खरावबो जानोआनो गैया दा मा लांनो फैदोंमोन मा मादोंमोन इसोर बाथ्रायानो ओंखाय मोनसे पलिसि बानायदों इसोरो पलिसि बानायनानै इसोरो माबा खालामदों दा इसोरो गावसोरो निजि माबा खालामनो नागिरदों आरो दा बेखिनिखौ होननानै आं दोनथ'बाय आं हालाबो आं देहाखौ आंनि न'आव प्रथम पुलिसा फैदों ओमफ्राय आं बुंबाय मानो फैदों बहानिफ्राय फैदों होनना बुंदों जोङो खासेया बुंदों आरो आङो असिसो माजबाटनिसो ओमफ्राय बे बुंदों आरो दागि होनना बुंदों आरो जों पुलिसजों ओमफ्राय बिसोर साइड जाबाय जों खारबाय आरो खारनाय लोगो लोगो जों थाङोब्ला बिसोर दरजा खेवनानै हयथ' हाबना थानोबो हागौ ओमफ्राय बिसोर फैनायाव पुलिस सानै जेनेबा ड्रेस नुदों आरो ओमफ्राय आं बेनिफ्राय जेबो मिथिया जों थांबाय ओमफ्राय रायजोफ्रा जेब्ला ओरै फैनानै ज' नायफैयो ओमफ्राय बेयाव माने आंनि उसुं सेराव थैनाय मानसिखौ आं नुनो मोनदों आरो बिदि गावनायखौबो आं खोनाबाय आरो थाव गावनायखौबो खोनामोनदों आरो बेसेबां आरो ओमफ्राय आंनाव मा फैदों मा फैयाखै आं बेखौ जेबो खोन्थानो रोंला आरो ओरैनो बे जाथाय खैथासोआव जानाय ओरैनो 10:30 जादों आरो टाइमा आंलाय बे बागानाव साहासो दानबाय थादोंमोन दिनै नोंथांखौहाय गावनि निजा न'खौ गारनानै कारेन्ट सेलायलायनाय सरकारा नोंथांनाव दिनै बेबायदि गुलिया खालामफैबाय नोंथाङा दिनै गोख्रोंथि मा बुंनो सानो बेबो गावनि हारिखौनो बिदि नस्थ' खालामबाय बिसोरो जेनेबा आंलाय बुंबाय थादों आरो राजानि समान सरकारा बे जाबायदि पाब्लिकनि न'आव मानो बे खामानिखौ मावदों आं बुंखादों सिगांबो आरो जेनेबा जोंबायदि पाब्लिकनि न'आव मावस्लायस्लाय बिसोर इसेबां पावार गोनां मानसिया लामायाव मावनो हायो आरो गुबुन जायगायाव मावनो हायो जोंखौ मानो बेबायदि जोंनि न'आव गावदों बा जोंखौ मानो फासायदों गिनाय मोनदों आरो जोंथ' जेबो रावदोंबो लोब्बा गैया आरो आं बेखौनो बुंबाय आरो सरकारा साननांगौथ' जेनेबा बिसोर मानो आंनि न'आव गावफैखो बेबायदि पाब्लिक न'आव मानो गावखो बिथांमोननि भुल जाबाय आरो बेयो बिदि हिसाबै जों बर'आ गोख्रों जानांगौ गावजों गाव माने जमा जानानै बिसोरनि सायावहा माने नायबिजिरफोरखौ लानांगौ आरो जों बर'आ बिदि थैलायबाय थाबा बा आंनि न'खराव जाबाय बिदि घटना जों थाङा बे रावबो हेफाजाब होआ बिदि जायोबालाय जों हायानाय नङा आरो बेनिखायनो जोंनि बर'आ खौसे जानांगौ जों गावबा गाव माने बयबो आंगो हिसाबै बिदा फंबाय हिसाबै जों हेफाजाब होनांगौ आरो दा जोंनि न'खराथ' जों बिराद दुखुथियाथार जों माने दुखुजों मा खालामगोन ओंखामखौनो जाबोलायाखै जों दिनैसिम सानथाम जायो जों बिराद गाज्रि मोनो आरो बेनिखायनो बे सरकारा जोंनियाव मानो बिदि खालामखो बेनि थाखाय बिराद गाज्रि मोनदों आरो जोङो बिथांमोननि फैनायखौ जों नुवाखै सार दे ओमफ्राय जोंखौ होखारबाय नालाय बिसोरसो बुंदों आरो सासे खारबाय होननानै आरो सासेयाथ' गावथारबाय होननानै रायजोफ्रा खोन्थादों दा बेजों लोगोसे जेब्ला एनकाउन्टार जादोंमोन पाब्लिकफ्रा आगे पिछेफोराव सोरबा नुदोंमोन नामा बेबायदि नुनायखौथ' आं खोन्थानो हाला माने खोनानानै सौखानिफ्राय फैदों आरो ज' नायफैदों ओमफ्राय जेब्ला मानसिफ्रा ज' फैयो अब्लासो ओंखारना फैदों आरो माने सोर देम्बेसर सोर खिनाराम बर' आंहा बिसोरजोंथ' जेनेबा जेबो सिनायनायबो गैया मोनथियाबो दा जेनेबा निउसनि गेजेरजोंसो जों मिन्थिबाय आरो जेनेबा सिखावबालाय बिसोरो लामाफ्रावनो हमनानै गावनांगौ मालाय न'आव गावथारनाङा आरो सरकारा बिदि आरो